खुलुमबाय दिनै तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जिल्ला आफादा जोंनि गरायसिर समस्तिनि सिङाव थानाय बरगुलि BCDCनि हाई सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। बेवहाय जिल्ला आफादनि सिङाव थानाय दखरा आफादनि गासै गेलेगिरि मानगोनां गेलेगिरि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बेबायदिनो दायो आंखौ बिथांमोना माने दिनै बेखेवगिरि महरै लेंहरदोंमोन। बेयाव फैनानै मोजां नांदों जिहेतु मोनफ्रोमबो दखरा आफादनिफ्राय स्टुडेन्टफ्रा फरायसाफ्रा माने बाहागो लानायखौ नुनो मोनदों। आरो थांनाय बोसोरावबो बेबायदिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय माने सेंमारि गामियाव बिथांमोना खुंदोंमोन। बै समावबो आंखौ लेंहरदोंमोन। दा बे हिसाबै गाजा गोमजायै बे माने जोलुर बादायलायनाय हाबाफारिया मोजां जायो। नैथि बोसोरनि 13 बैसोनि सिङाव थानाय फरायसाफोरखौ बेयाव बादायलायनाय हाबाफारियाव लानाय जादों। बेनिख्रुइ देरसिनखौ लायाखै। दा बे हिसाबै बर' फरायसा आफादनि जिथु थांखि बर' माहारिखौ दाफुंनोब्ला गेरेमसा माहारि दाफुंनोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो राफोद जानांगोन। थुनलाइयानो जा, रावखान्थि बिथिङानो जा, राजखान्थि बिथिङानो जा, रांखान्थि बिथिङानो जा, गेलेमु आयदायानो जा, मोसानायनि बिथिङानो जा, धोरोम बिथिङानो जा, गासै बिथिङावबो जोङो माने सांग्रांथिया थानांगोन। दा बेनिखायनो फादार उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बेफोरबायदि हाबाफारिखौ गोदो मुभमेन्ट समावनो बुंथिदोंमोन। बिथांनि बिबुंथिफोराव जों खोनानो मोनदोंमोन। आरो बेनि थाखायनो फरायसा आफादनि नैबे हाबाफारिया दिनै जागायबाय थानायखौ जोङो मोनदांदों। दा गोलाव आं बिबुंथि लाखिनो सानाखै। जोंनि BTR सरकाराबो बे गेलेमु आयदाखौ जोङो माने गुरुत्व होनाय जादों। बेनि थाखायनो मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव माने मिनि स्टेडियामनि मुङाव मानगोनां मुंख्लं सिलागां बसुमतारी बिथांनि मुङाव 5 कौटि माने स्टेडियाम गायसननायनि थाखाय बेयाव जों आसनि हमनाय जादों। दा हिसाबै आंनि जिथु नैबे गरेस्वर समस्तिनि बरगुलिनि बे दिनैनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिनि जिथु गेलेग्रा फोथार बेयावबो 5 कौटि माने होनाय जाबाय। बेखौ लुफुंनायनि हाबाफारिया जाथ'वाखै, साननैनि उनाव जागोन। हानि एसे समस्यानि थाखाय एसे माने गोबाव जादों। बे हाबाफारियाबो जाफुंगोन। थिग बेबायदिनो दिनैनि थारिखआव बयबो रायजोफ्रा मिथिगौ दुरुन कापआ थांनाय बोसोरावबो जाबाय इन्टारनेसनेल भाबै। एबारावबो माने BTR सरकारा दुरुन कापखौ खुंफुंनो हादों। थांनाय बाराव माने ISPLखौ खुंदों। आरो बेबायदिनो फ्राय गेलेगिरिफोरनो रिटायारमेन्ट मोननायानो जा लानायानो जा आरो गोख्रों गेलेमुगिरि बिथांमोननो 1 लाखै रां अनसुंथाइ होनाय जानायखौ जोङो मिथिना मोनदों आरो होनाय जादों। आंबो जिहेतु MCLA आखनाव दं हिसाबै बे हाबाफारियाव दङमोन। दा बेनिखायनो जिहेतु जोंनि माहारिखौ दाफामनो थाखाय मोनफ्रोमबो बिथिंखौ सांग्रांथियाव लाखिनो थाखाय फ्लेगशिप स्किमफोरखौबो हमनाय जादों BTR सरकारनि दारै। जेरैबायदि UN सुपार 50, आइ अनसाय बिथांखि माइनाव सोरां बिथांखि बेबायदिनो अनेक आरोखि। जायखिजाया जिहेतु बेफोर आयदानि गेजेरजों जोङो रायजोखौ माबोरै मदद आरो हेफाजाब होनो हायो आरो गेलेनाय आयदाजों जेरैबायदि मदद आरो हेफाजाब होनांगौ बेखौ जोङो समै सम नायलांगोन होननानै खोथा होनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। तामुलपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जि नैथि खेब 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादा सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। दा बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा दिनै दुलाराय फरायसा आफादा जिहेथु बड'फाया सुजुनानै गालांनाय जि सिमां मोनसे समाव बिथाङा थांखि लादोंमोन जि बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौब्ला फारफ्रोमबो बिथिङाव
बे हारिया दावगानांगोन अब्लासो मोनसे हारिया दावगानो हायो दा बेखौनो थांखि लानानै बड'फाया जि मोनसे गोथार सिमां सुजुनानै गालांनाय दिनै जोङो थांनानै थानाय दुलाराय बर'सा आफादनि जि मावथि बा बिबानगिरि बेजों लोगोसे बर' हारि बे थांखिफोरखौ लानानै दिनै जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय हाबाफारिया जादों आरो दिनै बे हाबाफारियावनो जोङो जिहेतु दुलाराय बर'सा आफादा अराय सम जोङो गोथार फिरफिला बेखौ जोङो अराय सम गोसोआव लानानै जोङो बिर होनाय जायो आरो बेखौ जों अराय सम मावफुङो बेजों लोगोसे बड'फानि सावगारियाव बिथांखौ जि गोसोखांनानै बिथाङा सासे बर' हारिनि थाखाय दिनै बड'फा जानानै दङ बेखौ जोङो अराय सम गोसोआव लानांगोन जिखिनि जोंनि लाइमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोनाबो बड'फानि जिउ जारिमिनखौ मिथिनांगोन बेनिखायनो जोङो बड'फानि मुङाव जोङो बिबार बावनाय बेखौ जोङो लानाय जादों बेजों लोगोसे जाय जोहोलावजो बिथांमोना बर' हारिनि थाखाय मास्टार रेस दानो थाखाय गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लाबाय जों मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि बेखौबो जोङो लानाय जादों दा बेखौनो बुंगोन जिहेथु मोनसे हारिया जौगानायजों लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव दावगानो गोनां जायोब्ला दिनै खेला गेलेनायाबो मोनसे बेनिनो बाहागो जाय खेला गेलेनायनि गेजेरजों सासे फरायसाया सासे लाइमोना दिनै गावनि जिउखौ दैदेननो थाखाय लामा मोनो मानो होनब्ला दिनै जोङो नोजोर होदों जिखिनि लाइमोनफोरा दिनै देहायारि जि फिट बा फिजिकेल फिटनेस बेफोरबो दिनै गैया जालांदों आरो जाय खेला गेलेनायनि गेजेरजों गावनि ब्रेनखौ गोजोन लाखिनो थाखाय अराय सम गोसोआ स्ट्रं जायो दा बेनिखायनो जोङो बुंदों उन्दै उन्दै फैबाय थानाय जाखांफुनाय जि लाइमोन खेला गेलेगिरि फंबायमोनखौ जोङो खेला गेलेनाय बिथिङावबो गोसो होनांगोन आरो बेखौनो दिनै सारा इन्डियायाव बा सारा नर्थ इस्टआव जाहाथे खेला गेलेनाय बिथिङावबो बर'फोरा बा बर' लाइमोनफोरा उन्दै उन्दै फंबायमोना ओरैबायदि टेलेन्ट जाय टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय मालाबाबो बर' हारिया बे प्लेटफर्मखौ होबोनो हायाखै बेनिखायनो दिनै दुलाराय बर'सा आफादा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो जे ओरैबायदि गोरों गोरों फंबायमोना खेला गेलेनायाव गोसो दङ ओरैबायदि मोजाङै गेलेनो हायो जाय गेलेनायखौ जोङो गोसो बादियै बरननो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों ओंखायनो जोङो खावलायगोन दिनै बड'फानि जि सिमां बेखौ मोगथां महर मोननो थाखाय दिनै दुलाराय बर'सा आफादा आन्डार 13 बे फुटबलखौ जागायनाय जादों बेखौ दिनै लायै लायै मोनसे गोजोनथाव बाथ्रा बिराद गिदिर एचिभमेन्ट जाय बर' हारिनि थाखाय दिनै आन्डार 13 फुटबलखौ बड'फा FC दुलाराय बर'सा आफादा आसाम फुटबल एस'सियेसननि सिङाव दिनै रेजिस्टार खालामनाय जाबाय बेनिखायनो दिनै जोंनि उन्दै उन्दै 13 बोसोर बैसोनि सिंनि खेला गेलेगिरिफ्रा दिनै आसाम फुटबल एस'सियेसननि सिङावबो दिनै खेला गेलेनो थाखाय खाबु मोनसिगोन आरो बेजोंनो गावनि जि गेलेनाय बेखौ दिन्थिनो थाखाय नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम खेला गेलेनो थाखाय दिनै खाबु मोननायनि लामाया फैबाय दा बेनिखायनो आङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर'सा आफादनि जानानै जि मोनसे जोङो दिनै बे थांखिफोरखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ जों मोजाङैनो मोजां जाफुंलांनायखौ जोङो मिजिंथिदों आरो अराय सम दुलाराय बर'सा आफादा खेला गेलेनाय बिथिङावबो जोङो जिखिनि हाबाफारि लानांगौ बेखौ मालाबाबो जोङो फावसायनाय नङा आरो बे थांखिफोरखौ लानानैनो दिनै दुलाराय बर'सा आफादा बड'फा गोजोर थियारि सोलायनाय मावथांखि बेनि मोनसे हाबाफारि जि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ दिनै तामुलपुर जिल्ला एबसुआ मोजाङै मोजां खुंफुंनायनि गेजेरजों दिनै जोङो बे हाबाफारिखौ जोबथा हाबाफारिसिम जोङो खुंनानै फाइनाल मेचसिम जोङो दिनै दैदेननो थाखाय आखायाव लानाय जादों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन